Hello everyone, खुलुमबाय गासिखौबो दिनैहाय जोंना शुटिंआ मा होनो हाग्राबारि जंगल जायगानि नामा बुरिखाद होनदोंमोन नामा आदा बुरिखादाव दंफैयो आरोना एकदमबारे माबा माबि खालामगासिनो बिरनाय जोनाय बुलायनाय दानख्लाबनाय दानसिनाय दायो सोलिगासिनो दं ओमफ्राय आंखौ गुंदाफोरा होसोगोन खारगोन ओमफ्राय लास्टआव आंखौ दैमुवा गैया बासायोना बासाया मिथिला आरो बासाया जोंनि मोखांखौ एखे नुयोना एखे नङालाय आंनिया गाज्रिसिन ओमफ्राय गोसोमसिनबो आं मेकआप लादों आदा प्रबिनाबो एखे जोंजों मोखाङा ना आं मेकआप लायाखै माबा मुदुफुल साइज गोजा आंना मेगना फिसा मेगन नोंना फिसा मेगन आंना सामु बेनाबो फिसा आंना बुथिया Number 1 for the kids. Number 1 for the kids. Mama, I Max will be alive. Oh, Mama. Syuting ni mama ke lana mana-mana arna video kalamnya mana-mana kintu dia produsera kalamnya darna offer denglelai sih oka habai thada arna bothra moya to birat chandung gesaman enifrai dinai oka hanayau thamphaibo ordeng luarbeng khadeng thoblaबो kalamgasino arna action ni barai ma bungno sano सोलिबाय थादों दायो पाब्लिकफ्रा मा बुङो जोंथ' मोजांखौनो खालामनांगौ सोलिबाय थादों मोजां बाहायदों हाइड्रा इउज खालामदों ओमफ्राय नायग्राफ्रासो मा सानो आरो थेवब्लाबो बिराद खस्थ' खालामगासिनो अखा हाना गासिनो आरो बिराद खस्थ' खालामदों मानसिफोरा मोजांखौनो जागोन बायदि मोनदों खस्थ' खालामनाय हिसाबै आरोना बहुत खस्थ' खालामदों आर्टिस्टफोरा गासिबो टीमानो गोबाव थानानै ओंखारनाय नालाय रायजोफोरा माबायदि मोनो मिथिला आरोना उनाव सेप्तेम्बराव मोजां नायदो जोंथ' बहुत खस्थ' खालामदों ना दा हागासिनो एकदमबारे दसे थालाय खालामलाय बिदि जागासिनो आरोना हाथियार लादों ओइ एक्टरा सोरदो दानजाखो उन्दैया लाबाय रुला आं दानसोगोरनायखौ ओमफ्राय आदा मारै मोनदों शुटिं खालामनानै बुंदो शुटिंनि बारै थिगानो मोनदों रायजोफोरनि अनसायनाय मोननायानो थैसाम पार्ट 1 खौ 2012 आव दा नै 2024 आव आगस्ट मासाव रिलिज जानो थांगासिनो थैसाम पार्ट 2 आ दा जों क्लाइमेक्ससिम लागासिनो आरो रायजोफोरा एसे सापर्ट होदो खरसा खालामगासिनो सानसेयाव 80,000 के थांगासिनो दङ माबायदिलै नोंसोरो आंनावसो मैमोन दहायनो चेन्ज खालायखादों नोंना सोरखौ अट'नि चेन्ज करबो बियासे नैबे गुन्दी लिडार फैखाबाय दां आदाया नायसुन माबा केमेराजों खेबालासिनो फनजोंसो खेबगासिनो नै सासे केमेरामेन आइथिं थानाय स्टाइलखौ नायलाय मा खालामदों नोंलाय नै जों थैसाम पार्ट 2 नि क्लाइमेक्ससिम बानायगासिनो जोंना बिदाया एकदमबारे आंखौ बासायनायावनो दोला जोब्बाय गोमानाय फंबायखौ दिनैसो बिथाङा नागिरनानै मोनफैदों मेलायाव गोमादोंमोन होनदों नामा मेलायाव मा मेलायाव गोमानायमोन दाख्लै बे मेलायाव आच्छा बाबु की नाम हा बिश्वजित की हा मा होनदों खोन्थादो बिदाया बिश्वजित सागर आरो तो हा आं बुजिखायाखै नोंनालाय बिश्वनाथ हेमब्रम ए दे मा बाक्सायाव बाक्सानि नंखायामोन बे गथ'आ माने वही तो भिडिअ पे है नों बुंनांगौनि गोनांथियानो गैखाबावला गावनि नामखौबो खिथाखाबाय बिश्वनाथ हेमब्रम बिश्वनाथ हेमब्रम मेलायाव गोमानाय फंबायखौ मोनदों
मा नाम होनदोंमोनलाय बिश्वजित ना बेलाय बिश्वजित की भैया विश्वनाथ सबर आरो तो मोजां जादों ओमफ्राय संसारनि मानसिफोरा लाखादों आं बरिया लादों नै बाबु एफाले जा अलप एफाले सा मबाइলত नाय बावा शुटिं नायदो बिराद खुसि माने जोंखौ माथाखौनो मारिबोला फंबाय गोमानायखौ मोननायखाय Zoom testing deh. Man 1 लाख में कैमरा या Terserah. mana gede atas sih gitu pixelan dia Boleh nih kayak apa kau nih? bisi bahasa mana Ti boleh sauk sun. Jirong benayannya benai. Agak deh mu. Bisa nggak aku pilih? Nih apa jalan lah? Sanai. Marte. Anu banyak kay. Nene sekriane. Kelam Gobai si korom. Ayo habab kumai. Riddi nama mana? Badi screen yang naik cuma bana bagas, tinggal terus sebaik. Tinggal cimila sadeng Hagra. Itu sih agak kosong main dia. Sini na. Anu dia. Ada mai kilala. Nung be kurja kana ja. aku kurjan cak semule malai dana Tari guna kayak turle ana mana. 1, 2, 3. Yordom. Mone abir resay. Ini traktor yang baru gasinarna. Mone abir nuna gideng. Kaya. Hagra. Baki kunda kukio.
Dencaran buri. Ini sedang ada ki.